खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङाव दङ उदालगुरियाव बेसेन नाङि कम्पिउटार लेखा रोंथाय हाबाफारि बेखेवदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTRआव खामानि मावग्राफोरनि रोंग'थि आरो साख्रि थिसननायनि फारसे गोनांथार आगान लानानै मानगोनां मावफुं सोद्रोमा EM श्री सनजित थांथिया उदालगुरियाव थानाय ननायपारा ATTSA मावख'आव बेसेन नाङै कम्पिउटार लेखा रोंथाय हाबाफारिखौ बेखेवदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि लेबार वेलफेयार बिफाननि दैदेननायाव बे हाबाफारिनि थांखिया रेबथुमजानाय मावसाफोर आरो बिसोरनि नखरफोरनो गोनांथार सानजुनथि रोंग'थिफोर होनाय। बे हाबाफारिखौ बिसोरनि साख्रि मावनो हानाय गोहोखौ बांहोनो आरो बिसोरखौ गोदान मुगानि साख्रिनि हाथाइखौ मोजाङै नेभिगेट खालामनो थाखाय गोनां आगजुफोरजों सुजुनो थाखाय डिजाइन खालामनाय जादों। बे हाबाफारिया BTRआव मोनसे रोंग'थि गोनां आरो बादायलु मावथि हान्जा दानायनि थाखाय जोंनि रादायखौ दिन्थियो। बे हाबाफारिया समाजनि गासैबो थाखोनि थाखाय BTCनि अरायथा जौगानाय आरो रोंग'थि बांहोनायनि गुवार थांखिजों गोरोबनानै ओनसोलनाङैनो रोजा रोजा मावदांसा मावथिफोरखौ मुलाम्फा होगोन होनना मिजिंथिनाय जादों। नैथि खौराङाव दङ सातगाव पुलिसआ गुवाहाटीआव न' सिखाव खालामग्रा हान्जाखौ हमदों। बाघरबारिनि गंसे गलायाव सिखाव खावनाय आरो खावनाय जाथायनि सायाव सांग्रां नायबिजिरनायनि उनाव सातगाव पुलिस थानानि मिरु गुवाहाटी पुलिस जिल्ला CGPDनि मोनसे हान्जाया जाफुंसारै न' सिखावफोरनि मोनसे हान्जाखौ जाफुंसारै फोजोबनो हायो। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव सातगावनि 20 बोसोर बैसोनि आबु बकर सिद्दिकी एबा राहुल, 26 बोसोर बैसोनि 6 माइलनि निलुट आली, सरथेबारिनि 21 बोसोर बैसोनि राहुल आहमेद, दिसपुरनि 22 बोसोर बैसोनि नाजिर आली आरो 38 बोसोर बैसोनि बरपेटानि महम्मद सनो आली दं। बे हान्जाया मोनसे भारा होग्रा एजेन्सिनिफ्राय गंसे गारि भारायाव लादोंमोन, जायखौ बिसोरो उनाव दायखौ मावनो थाखाय बाहायदोंमोन। नायबिजिरनायनि बाहागो महरै गारिखौ जब्द खालामनाय जादों। बोखांनो हानाय खावनाय बेसादफोरनि गेजेराव मोननै प्रिन्टारफोरबो दंमोन, जायखौ बाघरबारि गलायाव नागिरना दिहुननाय जादोंमोन। दायनिगिरिफोरनि बेरेखायै आयेनारि हाबाफारि जागायजेननाय जादों। थामथियाव दङ चिराङाव दुखुनांथाव गब'नाय जाथायनि जाहोनाव 4 बोसोरनि हिन्जावसानि जिउ खहा। बिखा-खामथाव जाथायाव 4 बोसोर बैसोनि बारबि बसुमतारी मुंनि सासे हिन्जावसाया रबिबाराव नखरारि बाहेरायाव ओंखारलांनाय समाव दुखु गोनाङै दुलानि दैमायाव गब'यो। नखरा बारबिनि जोनोम सानखौ पिकनिकजों फालिनो थाखाय बङाइगावनि मौथारायाव दैमा रुगुङाव ज' जादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। 1 नं भेटागावनि थागिरि आरो जोंमा रेसिडेन्सियेल बर' मिडियाम सिनियर सेकेन्डारि स्कुलनि LKGनि फरायसा बारबिया फालिथायनि गेजेराव गोमोथावै गोमादोंमोन। बिथांजोखौ नागिरना दिहुननो गोब्राब नाजासेयावबो नागिरनाया दुखुनांथाव जाथायाव जोबदोंमोन जेब्ला समबाराव बिथांजोनि जिउ गैयै गोथै सह'खौ दैमायाव गोजावना थानाय नुनो मोनो। गेरुखाबारि आउटप'स्टनि पुलिस मावख'गिरिफोरा गोख्रैयै जाथाय जानाय जायगायाव फिन्नाय होयो आरो गोथै सह'खौ बोखांनो हायो। थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय बेखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय बङाइगावसिम दैथायहरनाय जादों। बे जाथाया दै बाहागोफोरनि खाथियाव बायजोआव ओंखारनाय समाव सांग्रांथिनि गोनांथिनि मोनसे दुखुगोनां गोसोखांहोग्रा महरै खामानि मावो। ब्रैथि खौराङाव दङ दिसपुर पुलिसआ आलादा अपारेसनाव 4 सिखाव आरो भेहिकल लिफ्टार हमदों। हरनि पेट्रलिंनि समाव मोनसे गिदिर जाफुंसारनाय। दिसपुर पुलिसआ गुवाहाटीनि 6 माइलआव 4 सन्देह गोनां सिखावफोरखौ जाफुंसारै हमनो हायो। ACP दिसपुरनि दैदेननायाव हान्जाया मोनसे नखराव दाखाथिनि खैसार खालामबाय थानायनि गेजेरावनो 25 बोसोर बैसोनि दिपज्योति रय, 22 बोसोर बैसोनि बिक्रम बर', 40 बोसोर बैसोनि सयनुर आली आरो 50 बोसोर बैसोनि आइनुल हक मुंनि सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमदोंमोन। सोंनाय फिननायाव बेखौ मिथिनो मोनो दि सन्देह गोनां सुबुंफोरा न' सिफायनाय आरो दाखाथिनि मोनसे फारियाव लोब्बा दं। पुलिस हान्जाया गावसोरनि आवथायाव खावनाय बेसादफोरजों लोगोसे न' सिफायनायाव सरासनस्रायै बाहायजानाय गोबां आइजेंफोर जब्द खालामदोंमोन। सन्देह गोनां सुबुंफोरखौ थाबैनो खानाय जादों आरो आयेनारि राहा लानाय जादों। बिसोरनि दाय गोनां हाबाफोरनि आबुं सिमाखौ मिथिनो थाखाय मोनसे आबुं नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। मोनसे गुबुन अपारेसनाव बेलटला र'डआव दिसपुर पुलिसआ सासे रोंग'थि गोनां गारि खावग्राखौ खादोंमोन।
24 बोसोर बैसोनि दायनिगिरि आजेद आलीआ गंसे खावनाय बाइकखौ लाखिनानै हमजादोंमोन, जायखौ सिगांनि सानखालि बरपेटानिफ्राय लांनाय जादोंमोन। एसिपि दिसपुरनि दैदेननायाव पुलिस हान्जाया सन्देह गोनां सुबुंखौ हमनो थाखाय गोख्रैयै खामानि मावदोंमोन आरो बिथांनि दाय गोनां खामानिनि नेटवार्कखौ ट्रेक खालामनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ आसाम सोरखारा केबिनेट जथुमनिफ्राय मबाइल फनफोरखौ बन्द खालामदों। आसाम सोरखारा मन्थ्रिफोर, गागि नेहाथारिफोर आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ केबिनेट खथायाव मबाइल फन लाबोनायनिफ्राय होबथादों। बे थिरांथाया केबिनेट जथुमफोरनि समाव मिरुआरि सावरायनाय आरो साजायनायखौ सामलायनायखौ रोखा खालामनो थाखाय लानाय जादोंमोन। दिसपुरनि सुलुंनि बायदिब्ला बे थिरांथाया गोसो बायनायखौ होबथानो थाखाय लानाय जादोंमोन, मानोना बे बिथोना मेलफोराव बाहागो लानाय गासैबो सोद्रोमाफोरनि सायाव बाहायजायो, जेराव बयनिख्रुइबो देरसिन मावख'गिरि आरो गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरिफोर दं। बे राहाया 7 दिसेम्बराव खुंजानाय जोबथा केबिनेट जथुमनि समाव सावरायनायनि उनाव जायो, जेराव फोरमायनाय बायदिब्ला बे बाथ्रायाव गोसो होनाय जादोंमोन दि रायजोनि गोजौसिन थिरांथा लानाय आफादनि गोहोम गोनां खामानिनि थाखाय नोजोर होनाय आरो प्रट'कलखौ फालिनाया गोनांथार। मावख'गिरिफोरा दा मेलफोराव बाहागो लानायनि सिगां गावसोरनि मबाइल फनखौ केबिनेट खथानि बायजोआव दोनलांनांगोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 6थि खौराङाव दङ डिब्रुगड़आव जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। गारि दैमायाव गोग्लैनायनि जाहोनाव 4 सुबुंफोरा गोब्राब जोखोम। डिब्रुगड़ दुलियाजान, जयपुर आरो नाहरखटिया लामायाव डिब्रुगड़नि लाहवालनि खाथियाव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय जायो, जेब्ला AS06 AK 8716 नम्बरनि गंसे गारिया दैमायाव गोग्लैयो, जायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन 4आ गोब्राब जोखोम जायो। थैनाय सुबुंनि मुंखौ ईशान गगৈ, फारसेथिं जोखोम जानायफोरा जाबाय 28 बोसोर बैसोनि आकिराज गगৈ, 30 बोसोर बैसोनि त्रिदीप गगৈ, 26 बोसोर बैसोनि लाथु गगৈ आरो 28 बोसोर बैसोनि बिप्लब गगৈ। खहा जानांनायफोरखौ थाबैनो रोखा खालामनाय जायो आरो फाहामथायनि थाखाय आसाम मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। ईशान गगैनि गोथै सह'खौ नेशनेल डिजास्टार रेसपन्स फर्स (NDRF) आ गोदोनाय गारिनिफ्राय बोखांनो हादोंमोन, नाथाय सौहैनाय समाव बिथांखौ थैबाय होनना फोसावदों। गासैबो थेंगाघाटनि तामुलीघाटनि थागिरिफोरा मोनसे हाबायाव बाहागो लाखांनायनि उनाव न'आव फैफिनगासिनो दंमोन। बिथांमोनहा हिन्जाव गोदानखौ डिब्रुगड़नि बुकुल माझगावआव दोनलांना आरो फैफिनगासिनो दंमोन जेब्ला गारिआ दुखुनांथावै दालांनिफ्राय गोग्लैयो। जाब्रबथाया हर गेजेराव रोखा खुवानि गेजेराव जादोंमोन, जेब्ला गारिआ कन्ट्रल खोमादोंमोन आरो दैमायाव गोग्लैदोंमोन। ईशान गगैआ दुखुनांथावै गावनि जिउखौ खोमानांदोंमोन। फारसेथिं बिथांनि बाहागिफोरा गावसोरनि जिउनि थाखाय जुजिबाय थादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, कमेन्ट आरो शेयारबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।